बे समाव दुलाराय दुब्लिबारियाव माइ हानाय आरो आबाद दैखांनायाव मुखुब जादों आबादारिफ्रा। नंगौ, माइ हानायाव आबादारिफ्रा दासान्दि मुखुब जागासिनो। सोरबाया खामला हाजिरा हानो होदों आरो सोरबाया फाला बदल सावरिजों माइ हागासिनो। बेबायदि समावनो बिटिआर सरकारनि खुंथायाव थानाय इउपिपिएल दोलोआ बिटिआरनि गुबुन गुबुन जायगानि दुब्लिबारियाव माइ हानायखौ नुनो मोनगासिनो। दिनै बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय सालबारि ब्लक इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव थाथिकुसि गामिनि दुब्लिबारियाव जयै माइ हानानै हेफाजाब होदों। थारैनो मेंनायखौ मेंनाय, सान्दुंखौ सान्दुं होनालासे बोथोरनि आबादखौ बोथोराव दिखांनानै लानो थाखाय माइ हानायाव मुखुब जाफादों सालबारि ब्लक इउपिपिएल दोलोनि मावथिफ्रा। बे समाव दंफैयो आङो बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय थाथिकुसि माइ दुब्लिबारियाव दिनैहाय माखासे इउपिपिएल राजनितिगा माखासे दुब्लिबारियाव दिनैहाय माइ हानायनि हाबाफारि लादों। बे समाव जोङो बिथांमोनाव माइ दुब्लिबारियाव बिथांमोना दि मोनसे मेहेरगोनां समायना रमायनायै बिथांमोना ज'यै माइ हानायखौ जों नुनो मोनदों। बे समाव जों बिथांमोनाव माखासे खोथा जोङो मिथिना लागोन। मा होनो आदा? जों दिनै बे हाबाफारिखौ जोङो सेन्ट्रेलनि थिननाय बायदि जोङो बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। सेन्ट्रेला जोंखौ थिनबाय दंमोन, बे लेखायनो जों दिनै लानाय जादों। इउपिपिएल दोलोआ जों सालबारि ब्लक हिसाबै बेखौ लानाय जादों आरो जोंनाव सालबारि ब्लकआव 10टा जोंहा प्राइमारि दङ। दा बे प्राइमारिनि गासै दैदेनगिरिफोरा बेवहाय नुजाथिफैदों। दा बिथांमोना खामानिखौ मावबाय दं, माइखौ हाबाय दं। दा बिथांमोनखौ आं गिबियावनो बिथांमोनखौ साबायखर बावग्रोयो दिनैनि बे हाबाफारिखौ बिथांमोना जोंखौ जाफुंसार खालामनायनि थाखाय। मोनबेसे पिसिडिसि? जोंना प्राइमारियाबो 10टा प्राइमारि आरो पिसिडिसियाबो जोंना 10टा पिसिडिसि। बेयाव गासिबो पिसिडिसिया दिनै बाहागो लाफैदों? माखासे पिसिडिसियानि गामियाव नुजाफैथिनो हायासै। बिथांमोना गावसोरनि एसे बेस्थ' थानायखाय बिथांमोना नुजाथिफैनाया माखासेया दं आरो। ओरैनो साबेसेसो दिनै फैदों बेयाव माइ हानायाव? जोंनाव 70 जन। सोर मालिकनि हादों? बेयो जोङो थाथिकुसि गामिनि किशर रामसियारिनि बे माइ दुब्लियाव जों बेखौ दिनै हानाय जादों माइखौ। ओरैनो खै बिगासो जागोन बे? जोङो दिनै खमसे खम जोङो बिदिथ' सुनाय जायाखै, ओरै आन्दाजैनो आं बुंनाय जानोसै 6 बिगासो जों दिनै हानाय जाबाय। 6 बिगा। बेनि उनाव अबावबाफोर हायबावगोन नामा? बेखौ जों दिनै हाला, बेनो जोबथा जाबाय। नेक्स्ट दिनफोराव जों बेखौ थांखि लाबाय दं हानायनि थाखाय। नंगौ, बिथाङाबो माखासे खोथा फोरमायना होबाय। बिथांमोना दिनैहाय बे थाथिकुसि गामियाव माइ दुब्लिबारियाव बिथांमोना गाजा गोमजायै बा मेहेर गोनाङै बिथांमोना दोलो हिसाबै बा बे इउपिपिएल दोलो हिसाबै रोहो बिथांमोना फैनानै बे हाबाफारियाव बिथांमोना माइ हानाय लादों। बे समाव जोङो बिथांनावबो माखासे मा फोरमायो नोंथांमोना? दाथ' जोबोर गोजोननाय मोन्दों आं दिनै इउपिपिएल मिरुनिफ्राय जिथु बिथोन बायदियै जाबायदि हाबाफारि लाबाय, आंखौ हेफाजाब होफैबाय। बिनि थाखाय आं जोबोर साबायखर बावो आरो जोबोर गोजोननाय मोन्दों। बेबायदि ज' जे थांखियानो जोंना सुबुं सम्पर्क हिसाबै मोनसे माबा लाखादों नालाय, बेबायदि हाबाफारिखौ लानानै आं जोबोर गोजोननाय मोन्दों आरो आंखौ हेफाजाब होफैनो थाखाय आं रोजा साबायखर बावहरो आरो। ओरैनो खै बिगासो दं? ओरैनो 6 बिगासो। बिनि अनगायैबो आरो गुबुन न'खरसेनि हाबावनाय जाबाय आरो बिथांमोन दिनैनो 6 बिगासो आरो टटेल। अबे ब्लकनिफ्राय फैदों बिथांमोना? बिथांमोना जोंनि सालबारि ब्लकनिफ्राय, औ, आरो डिस्ट्रिक्टनिफ्रायबो फैदों, सालबारि डिस्ट्रिक्ट। आरो गासै जिथु ब्लकनि आन्दाराव जिकेटा पिसिडिसि दङ बेनिफ्राय गासै सोद्रोमाफ्रा फैदों। बिनि गेजेराव साफा सानै सोरबा सफैनो हायाखै आरो। नोंथाङा दा बिटिआर सरकारनि सायाव माइ हानायनि सायाव मा मेसेज हरगोन? दा मेसेजआथ' बेनो, आं बिराद मोनसे मोजां मेसेज आरो बे मेसेज होनो सानो बा लुबैयो बेबायदि हाबाफारि लानायनि थाखाय जे जोंनि बिटिआर सरकारा जि बिथांखि लादों बे जोबोर बाख्नायथाव जादों आरो। नंगौ, बिथाङाबो माखासे खोथा फोरमायबाय। बिथांमोना फोरमायदों दि बिटिआर सरकारा जौगाहोनाय बा माइ आबादारियाव गरिब गुन्द्राखौ जौगाहोनो थाखाय बिथांमोना ज' लैहोर ओंखारबोदों होननानै बिथांमोना फोरमायदों। बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों।
गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा relativepublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।